बेयो मा बुस्थु मोनथिया जिखुनु फ्लिपकार्टआव अर्डार खालामदों खालामनाया ओमफ्राय बे सिङाव मा दं मा मोनगोन बेखौ मिथिया आरो दा बेखौ जोङो बेखौ आनबक्सिं होनला बर'नि हाखावनाय जासिगोन मारैथो खेवब्रा बिदि एल'लाबाय जायोना रा नङा बे बर'नि स्टाइल आरोना एल'नाय मानाय माथो खानाय बोग्रा ना मा जाखो बेलाय खानाय बोग्रा बादि मोनदां अन्थाइसोलायनो दंलै मालाय नियाव मा दंब्रा बेहाय दामा बेसेबां लिरदों 2445 खौबो मा होनो मिथिया दा बे सिङाव मा दं मा ब्रेन्ड बे फिलिप्सनि ना प्लास्टिकआलाय मा सोयो बेखौलाय आयौ बोरैबा माथो आयौ अह माथो गुदुंथार दासो माबानाय नामा बेखौलाय माथो खेङो जाखो मारै खालामो खोन्थादोब्रा बेखौ माबायाव सोबाय प्लागाव सोबाय बेखौ ओरै होबाय खानायानो गैया बोनो ओमफ्राय माजों बोनांगौथाय र' एसे उनाव लाबोथोंसै दा बुस्थुआथ' मोजाङानो दा जागोन ना जाया बेखौ टेस्टिं नायनांसिगोन बोरै खौरालाय दंना गैयाब्रा दङ दा बे जोंना चार्ज गैलालै बोरै माबाया बोरै बैयाव बख'नानै गारबोदों जोङो दा बेयो बेसेबां गुदुं जायो बेखौ टेस्टिं नायनायसै सोला नायब्रा फाग्ला नाय बिदिनो लायो बुस्थुआ थिगैनो दं मोजां नोंथांमोना बायनो हागोन बेनि दामा जाबाय मात्र 2445 ल' बायदो गोसोबा ओमफ्राय ग्रेयाव लायो नामा जाबाय